खुलुमबाय आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउट्युब चेनेलाव बरायनाय बावहरबाय दिनै 12 जानुवारि 2022 मायथाइ नोंथांमोननिसिम आं दिनै आरो फिन खेबसेबाव माखासे गोनां रादाब लाना फैदों आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होनना। बिश्वजित दैमारिया दमासि फोरबोनि मुङाव गावनि नखरनि बिमा बिफाजों गावनि समखौ हगारदों। गाहाय मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदि बिथाङा दमासिनि फोरबोआव फिथा लारु बायदि जाना गावनि नखरजों सम हगारदों। लोगोसे बयबो साख्रि आवला सुबुंफोरनो मागो दमासिनि सानथाम बन्दजों लोगोसे साननै बिमा बिफाजों सम हगारनो बन्द होनायखौ लाना गासै सानबानि थाखाय केबिनेटनि साख्रि आवलाफोरनो नखरजों सम हगारनो थाखाय बन्द होदों। जाहाथे बिथांमोनहा बे समाव गावनि बिमा बिफाखौ सिबिनो हायो आरो बेनि सावगारिखौ एसेम्ब्लियाव होफैनो बिथोन होयो। एबसुखौ बोखावनाय एबा गोदान आफाद दानायनि सायाव बिथाङा गावनि बिबुंथिखौ होदों। बर'आव जेसेबां आफाद दं बेनो नांगौनि बारासो होनना बिथाङा बुङो। थाखानाय आफादखौसो हारिनि थाखाय हाबा मावनायाव गोहोमसिन गोनां खालामनो थाखायसो आदब खायदाफोरखौ बाहायनांगौ आरो हारियाव बांद्राय आफाद थायोब्ला गावजों गाव साननाय हनायफोरजों बेले बेजे आरो हारिया खौसेथि गैयै जौगानायनि लामाथिं थाङा होनना बुङो। जायफोर गोदान आफाद दानो सानदों बिसोरो गोरोबफाना खामानि मावनो हायाखैब्ला सिरि थाथ'नो खावलायदों आरो गोदान आफाद नांगौनि गोनांथि गैया होनना बुंथियो। लकसभानि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया दानि बर'फोरनि जेंना जेंसि आरो दानि थासारिनि सायाव आरके लाइभ निउज पर्टेलनि गेजेरजों गावनि बिबुंथिखौ होदों। जेब्ला 1987 मायथाइयाव बड'फा उपेन्द्र नाथखौ एबसुनि आफादगिरि दोननानै 1987 निफ्राय आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनायखौ जागायो अब्ला बिथांमोनहा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय माखासे लामा आरो प्लेनिंफोर खालामदोंमोन होनना बिथाङा बुङो आरो बेनिनो बड'लेण्डखौ खेबसेयै मोनाब्लाबो इयुनाव बड'लेण्डखौ मोनहैनो थाखाय बेसिक फाउन्डेसन महरै 1993 आव फार्स्ट बड' एकर्ड BAC खौ खालामदों होनना बिथाङा बुङो। नैथि BTC एकर्डनि उनाव BTC एकर्डखौ बिथा खालामनानै सोमावसारना आलादा बड'लेण्ड रायजो दानायमोन आरो जेब्ला भारत सरकारा तेलेंगाना रायजो दानो डिक्लेयार होयो अब्ला BPFआ भारत सरकारनो आलादा बड'लेण्ड सोरजिनो दिल्लीनि जन्तर मन्तराव डेमनस्ट्रेसन होदों होनना बुङो। एबसु आरो बै समनि PCDRआ पलिटिकेलि खहा जाजानो गिनानै बै समनि बड'लेण्ड मोननायनि लामा JK पिल्लाइनि कमिसनखौ होबथादों। JK पिल्लाइनि कमिसना फैनायमोनब्ला बड'लेण्ड मोननायनि लामाया गेवसिगौमोन होनना बिथाङा बुंदों। दानि बिटिआर एकर्डआ BTCखौ फोजोबस्रांगासिनो मोनखानाय मोनथायफोरखौ फोजोबस्रांबाय होनना बिथाङा बुंदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै रायजोआव आयेन बेरेखा लटारि टिकेट बायदि फाननायफोरखौ होबथानो नाजाबाय थानाय समावनो बरपेटा पुलिसआ सा 10 टिकेट फानग्राफोरखौ हमदों। सार्कोल अफिसार चाणक्य देउरि आरो बरपेटा थानानि OC बिपुल कलितानि नायबिजिरनायाव सा 10 टिकेट फानग्राफोरखौ हमनो हादों। तामुलपुर जिल्लायाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा। भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय कुमारिकाटा हाग्रा बिफाननि मावखुलिनि सिङाव थानाय फातकिजुलि पुबरथला गामिनि सासे सुबुङा हाग्रानि मैदेर गाग्लोबनायनि जाउनाव जिउ खहा जायो। गामिनि सुबुंफोरा बुंनाय बादिब्ला मैया फुंनि 4 रिंगासोआव उन्दुबाय थानाय समाव बे जाथाया जादों। थैनाय सुबुंनि मुङा सनजित बसुमतारी लोगोसे बिथांनि बिसि रमला बसुमतारी आरो बिथांनि फिसाजो निदासा बसुमतारीआबो गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय रमला आरो फिसाजो निदासाखौ GMCआव फाहामथायनि थाखाय थिसनना देहा फाहामथाय होगासिनो दं। गामिनि रायजो राजाफोरा जाथायखौ भुगिनांनाय नखरनो बिटिआर आरो आसाम सरकारखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। आसामनि खौरांगिरि बिकास मरान मुंनि सासे सुबुङा गावनि जिउखौ फोजोबना लादों। आसाम तिनिसुकिया जिल्लानि सासे गागि खौरांगिरि बिकास मराना थांनाय समबारखालि गुलि गावनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। जिउ फोजोबना लानायनि जाहोनखौ दाबो मिथिना मोननाय जायाखै। खौरांगिरिया मोनानि 12:30 तिनिसुकियानि गावनि न'आव गुलि गावनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों।
सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनो थाखाय खननै खेब गुलि गावना गावनि जिउखौ फोजोबदों। खौरांगिरि महरै बिकास मराना आसामनि तिनिसुकिया जिल्लानि मोनसे सेटेलाइट टेलिभिजन निउज चेनेलाव खामानि मावदोंमोन। बिथाङा इलेक्ट्रनिक मिडिया फराम आसाम आरो डिजिटेल मिडिया डिस्कासन बर्डनिबो गायसनगिरिमोन। बिथाङा तिनिसुकियायाव गावनि बिमा, बिसि आरो साथाम फिसाफोरजों थायोमोन। बिथांखौ गासै आसामावनो सासे गागि खौरांगिरि महरै सिनायनो मोनो, जाय गोबां सिनायजानाय आरो गाहाय मिडिया कम्पानिजों खामानि मावनानै गोबां रेकर्ड खालामदोंमोन।